खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि सायाव थांनाय सानखालि गोख्रों रावजों थांखिनानै पस्ट होदोंमोन, जेराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गुबुन जायगाफोराव बिथाङा थांनानै गोबां बाथ्रा बुंनायखौ लानानै गणेश दैमारि बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोख्रों अजद खालामदों। थारैनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाथौ सिबियारिखौ सिगिदों नामा? दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि अजद खालामनाय बाथ्राफोरा थारैनो सैथो नामा? जेराव गणेश दैमारिया बुंथिनाय बायदिब्ला बिश्वजित दैमारि बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटी बाथौफुरियाव लुबाय थानाय बाथौ थानसालिखौ जाफुंनाय नंलिया आरो रां मोननाय नंलिया होननानै सनितपुर जिल्लानि बाथासिपुराव बानसावना हैनायखौ गनायनानै लानो गोब्राब मोनदों होनना बिथाङा बुंदों। मानोना आसाम सोरखारनिफ्राय 5 कौटि मोननाय रांजों बाथौ थानसालि लुबाय थानाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेराफारसेथिं बिटिआरनि 2.49 कौटि रां मोननो हादों मन्दिरनि मुङाव। नाथाय बिश्वजित दैमारि बिथाङा बाथौफुरियाव 17 लाख रां होगोन होननानै दिनैसिमबो बिथाङा होनो हायाखै आरो बाथौफुरियाव लाजिनानै दिनैसिम फैयाखै। बेफोरबादि बाथ्राखौ गणेश दैमारि बिथाङा बिश्वजित दैमारिनि बानसावनाय बाथ्रा लानानै फिन अजद खालामदों। बेराफारसेथिं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांनि सायाव समाजारि बिजोङाव फोसावनायनि सायावनो सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्रायबो मैया खेंफोरथि फोसावदों। गुवारै खेंफोरथि होनाय बायदिब्ला थांनाय 19 जुलाइ खालाराव सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा राङापारा जौमा फरायसालि गावखुंथायनि BA 4 सेमिस्टारनि फरायसाफोरखौ लानानै बाथौ सानथौ आरो बेनि सिबिखान्थि आयदाखौ लानानै मोनसे इन्टार्नशिप हाबाफारिनि जोबथा हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांमोनखौ आलासि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन आरो बे हाबाफारियाव मानव गेदेर बिश्वजित दैमारिनि बिबुंथियाव आथिखालाव गणेश दैमारि बिथाङा बुंनाय बाथ्राया बेरखाङाखै। गेदेमा बिथांमोना सानैबो बाथौ धोरोमनि थरफा जोंबाय थानाय अलंबार हाथरखि। दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि गणेश दैमारि, नोंथाङा थार फोरमान होआलासिनो समाजारि बिजोङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया दुलाराय बाथौ गौथुमखौ बाथासिपुराव बानसावनानै गारबोदों होननाय बुंनाय बाथ्राया गोरोन्थि जादों। मानोना बे हाबाफारियाव नोंथाङा बुंनाय बादि बिथांनि बिबुंथियाव बेरखांनायनि फोरमान गैया। बेफोर बाथ्राखौ रोखायै खेंफोरथि होदों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा। बिश्वजित दैमारियाबो मैयानो गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे गोलाव पस्टनि गेजेरजों बाथ्रा लिरदों। बिथांनि पस्टआव लिरनाय माखासे बाथ्राफोरा जाबाय, गणेश दैमारिया बुंनाय बादि रावजोंबो बिदि बाथ्रा सावरायनाय जायाखै। अदेबानि बिथाङा बुंनाय बाथ्राफोरखौ गेजेर गौथुमनि मानसिफोरा आंखौ बुङोमोन दि थाबैनो फोसावनाय फैसाफोरखौ सरकारा होयोब्ला खामानिया थाब जागौमोन। बेबादि बुंनायनि बेलायाव जोंनि गुवाहाटीयाव थानाय जाय बाथौ थानसालि लुदों, बे बेलायाव आंखौ कामरुपनि डिसिआ बुंदोंमोन दि गिबि मन्थ्रिया थाबैनो खामानिफोरखौ जाजानो लुबैदों, नाथाय इउसिखौ हरैनि थाखाय फान्डफोरखौ रिलिज होनो हानाय जाजोबाखै। बेनिखायनो थाबैनो खामानिखौ मावनानै इउसिखौ होयोब्ला थाबैनो जों फैसाखौ हरनो हासिगोन। आरो बे बाथ्राखौनो सोरबा गौथुमनि मानसिफ्रा बुङोब्ला आं बेखौनो बुंबाय थानाय जाबोदों दि थाबैनो खामानिखौ मावदो आरो थाबैनो इउसिखौ हरनानै फैसाखौ लाजोबना खामानिखौ फोजोबनानै लादो। बिदि सोरखारनिफ्राय मोननाय अनसुंथाइखौ जों अराय मोनबाय थाया। बेनिखायनो थाब मावनांगौ आरो थाब फोजोबनांगौ। बेफोर बाथ्राखौ आं माब्लाबा बुंबोदों, नाथाय बाथासिपुराव बेखौ लानानै जेबो सावरायनाय जायाखै आरो बाथासिपुराव गासै गौथुमनि मानसिफोरानो दंजोबोमोन। बिथाङा सोरनिफ्राय बेबादि बाथ्राखौ मोनखो एबा सोर बुंखो आं बेखौ मिथिनो रोङा। गौथुमनि बेलायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। गौथुमा जाहैबाय बाथौ सिबियारि समाजखौ माबोरैहाय दैदेनलांनो हायो बेनि मोनसे थांखिजों जोनोम मोननाय मोनसे धोरोमारि आफाद। बे धोरोमारि आफादा धोरोम सिबिनायनि बेलायाव जेब्लायबो आं बाथौ सिबियारि हिसाबै जेब्लायबो सिबिनायजों लोगोसे माब्लाबा गौथुमा जेराव हांख्रायहरदों बैयावनो थांदों आरो जेराव मददफोर जोंनि पजिसनाव थानानै होनो हायो बेफोर मददफोरजों आं होबोबाय थादों। बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों 17 लाख रां होनायनि बाथ्रामोन, बेबादि होनायनि आंहा जेबो बिदि बुंनाय गोसोआव गैया।
अदेबानि गुवाहाटीनि मिरु बाथौनि थानसालियाव मानसिफोर जिरायनो हानाय आरज गाबनो मोजां जानांगौ होननानै बेवहाय आं फाक्का खालामनानै होनो एसे फोसाबना होदोंमोन आरो बिदिनो गुबुन गुबुन माब्लाबा रां एबा एसे एनै आगोल हेफाजाब होबोदों। बेबादि बिथां बिश्वजित दैमारिया लिरदों। आरोबाव बिथाङा माखासे गोलाव बाथ्रा लिरनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना बिथांनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों थांनानै नायहैयोब्ला नुनो मोनगोन। नैथि खौराङाव दङ BPF दोलोआ गाज्रि जाथावथाव गाज्रि खामानि मावथ'यैया मोजां। आंनि UPPL दोलोआव फैनायनि गोबां जाहोन दं। बेफोर बाथ्राखौ बुंदों BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी। थांनाय साननैसो सिगाङाव सनितपुर जिल्ला इउथ हान्जानि बुथ सन्मिलन हाबाफारियाव BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा BPF दोलोनि बेरेखायै माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि BPF दोलोआ बे समाव गाज्रि खामानि मावथ'यैया मोजां। दिनैनि दिनाव BPFनि सम गैलिया। मोनसे समाव आंबो BPFनि डिपुटि चिफमोन, नाथाय आं मानो BPF नागारनानै UPPLआव फैखो? बेनि गोबां जाहोन दं होननानै बिथाङा फोरमायदों। दिनैनि दिनाव BPFनि गुबै थांखिनिफ्राय गोजान जानानै जावथ्रोलांबाय BPF दोलोआ। BPFआ हारिनि समाज हारिनि फारसे साननाय BPFनिफ्राय गोजान जालांबाय। गुबुन फारसेथिं UPPLनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा हारि दानायनि राव बुंनायजों लोगोसे गुबुन बिथिङाव जौगानायनि हाबा मावगासिनो दं होननाबो बिथाङा खाम्फा बरगयारीया बुङो। आरोबाव खाम्फा बरगयारीया बुंबावोदि सिगां समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौसे जानायनि बाथ्रा बुंनायनि बेलायाव BPFनि दैदेनगिरिफोरजों आंनि दैदेननायावनो सावरायनाय जादोंमोन। हाग्रामा महिलारिया जोंनि सायाव गोनो गोथो जानानै आंखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन, जायनि जाहोनाव खौसे जानायनि सावरायनाया थाबथादोंमोन होनना बुंथिदों खाम्फा बरगयारीया। थामथि खौराङाव दङ रायजोनि गोबां जायगायावनो गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। गले गले जिउ गोमानाय जाथाय, गोब्राब थासारियाव जोखोम जानाय खौरांफोरखौ खोनानो मोनबाय थादों। थिग बेबादिनो मैया चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाब्रबथाय जानानै थाङो। जाथायनि बागै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मैया चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव गासै गं द' गारिफोरनि जयैनो सौग्रावलायनायाव जाथाया जादोंमोन आरो बे गिख्रंथाव सौग्रावलायनायाव गंसे गारिया थेर बेथेर गुलाय गुजाय आरो खहा जादोंमोन, जेराव सिगांसिनाव थानाय गारिया बांसिनै थेर बेथेर जानायजों सासे सुबुं एबा सासे लाइमोना जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो आरो गोबां सुबुंफोरा गोब्राब थासारियाव जोखोम जानायनि जाहोनाव फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जागासिनो दं। बे जाथाया जादोंमोन जेब्ला उननिफ्राय गंसे गिदिर गारिया सौख्रांहोफैदोंमोन, जायनि जाहोनावनो बे जाथाया जादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ BTC बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव दान मोनसेल'सै। बे बिथिंखौ नोजोर बोनानै मैया मोन 40 बियाबनि फैगौ BTC बिसायख'थिनि गासै भटार फारिलाइखौ फोसावनाय जाबाय। गासै BTCआव भट होगिरिफोरनि अनजिमाया 26,69,396। बेनि गेजेराव 13,29,074 हौवाफोर आरो बेनि गेजेराव भट होगिरिफोरनि आइजोफोरनि अनजिमाया गासै 13,39,637 आरो थामथि आथोननि भट होग्राफोरा सा 17। गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन बिथांजोआ क'क्राझार जिल्लानि मोन 12 बियाबनि भटार फारिलाइखौबो फोसावदों। बिथाङा फोसावनाय बादियै क'क्राझार जिल्लायाव गासै भट होगिरिफोरनि अनजिमाया 7,610,000। बाथि खौराङाव दङ मैया दुलाराय रायजोजों लोगोसे दुलाराय आसाम इन्डिजिनियास फरायसा गौथुमनि बानजायनायाव अदालगुरियाव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। फुंनि 11 रिंगायाव अदालगुरि जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव जागायजेननाय हाबाफारियावनो ST होनांगौ, No ST No Rest, We Need Indigenous Status, We Must Get ST बायदि प्लेकार्डजों स्ल'गान होनानै बिथांमोना सोमावसारो। बेरेखा सोमावसारनायाव बाहागो लानाय समाव दुलाराय आसाम इन्डिजिनियास फरायसा गौथुमनि मिरु नेहाथारि रबिराम बास्केया खौरां बिजोंनि गेजेरजों बिबुंथि लाखिदोंमोन दि बिथाङा बुंदों, दिनै गौथुमनि मिरु बिथोन बादियै जों हादोरसानि गुबुन गुबुन जिल्ला कमिशनारनि मावख'फोरनि मोखाङाव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। BJP सोरखारा बिसायख'थिनि समाव सरासनस्रा थागिबि सुबुंफोरनो बायदि बायदि रोखोमनि खोथा होनायनि थाखाय खोथा होनानै मोनसे सोरखार दादोंमोन, नाथाय दिनैसिम दाखांनायनि उनावबो बिथांमोना थागिबि सुबुंफोरनो होनाय समायखिराफोरखौ मावफुंनानै होआखै।
थांनाय 2014 मायथाइयावनो जेब्ला भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया क'क्राझाराव फैदोंमोन अब्ला बिथाङा समायखिरा होदोंमोन दि आरो बुंनानै गालांदोंमोन आसामाव बिजेपि सोरखार दायो अब्ला 6 दाननि गेजेरावनो थागिबि सुबुंफोरनो शेड्युल ट्राइबनि मानदान्दा होनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम बेबादि बुंब्लाबो बिथांमोना मावफुंनानै होआखै। बेखौ लानानैनो मैया सोमावसारनाय हाबाफारिया जालाङो। मणिपुरनि दावराव-दावसि ओनसोलाव रैखाथि हान्जाफोरा फिन खेबसेबाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियार आरो बेफ्रुग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनो हादों। बेजों लोगोसे रैखाथि हान्जाया हाथियार लांग्रा 3 सुबुंफोरखौबो खानो हादों। कांप'क्पि आरो सोनाब इम्फल जिल्लायाव थानाय 4 थावनिफोराव अपारेशन खालामनानै रैखाथि हान्जाया गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियार, गुलि बारुद आरो बेफ्रुग्रा बेसादफोर बोखांनो हादों। कांप'क्पि जिल्लायाव टिंकाइ कुलेन मावहिं आरो चंगुकपिं गामिनि थावनिफोराव अपारेशनाव 1M16 राइफल मेगजिनजों लोगोसे 1 इन्चि एसल्ट राइफल, 1M1A एसल्ट राइफल, 1.303 राइफल, 1.33 कैलिबर पिस्तलजों लोगोसे मेगजिन, 4 जायगायाव दिहुनजानाय राइफल, 2 कैनन पाम्प, 7 सिंगल बेरेल राइफल जब्द खालामनाय जादोंमोन। बेजों लोगोसेनो 4 बल एक्शन राइफल, 6 पुल मेच राइफलजों लोगोसे गोबां गुबुन हाथियारफोरखौबो जब्द खालामनो हादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया ब्रिटेन आरो मालदीव दावबायनायनि थाखाय थियारि जादों। बिथाङा 23 आरो 24 जुलाइनि गेजेराव ब्रिटेन आरो 25 आरो 26 जुलाइयाव मालदीवआव दावबायगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला मालदीवनि 60थि उदांस्रि सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादों। बे दावबायनाय समाव गोबांथार गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायनाय जागोन। भारतनि बायजोआरि नेहाथारि बिक्रम मिश्रीया नरेन्द्र मदिनि ब्रिटेनआव दावबायनायनि सोमोन्दै गासैबो गुदि खिथाफोरखौ होदों। गुबुन हादोरारि नेहाथारि ब्रिटेन आरो भारतनि गेजेराव फालांगियारि सोमोन्दोखौ माबोरै गोजौ फारसे लांनो हागोन बेनि सोमोन्दै गोबां फोरमायथि होदों बिथाङा। मिश्रीया बुंदोंमोन दि गाहाय नरेन्द्र मदि बिथाङा 23 आरो 24 जुलाइ खालाराव दावबायनायनि गिबि खोन्दोनि बाहागो महरै ब्रिटेनआव थागोन, जेराव बिथाङा जारिमिनारि भारत-ब्रिटेन उदां फालांगि गोरोबथायाव सागान होगोन। बे गोरोबथाया बेसेनखौ बाङाइ खालामनानै ब्रिटेननो हरनाय 99% भारतारि दैथायहरनायाव गोहोम खोख्लैगोन। बेयो भारतखौबो मुलाम्फा होगोन। मख'जाथाव दि बे गोरोबथानि उनाव व्हिस्की आरो कारफोर बायदि ब्रिटेन दैथायहरनाया गोरलै जागोन। बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि 2021 मायथाइयाव भारत आरो ब्रिटेननि गेजेराव सोलोआरि बाहागो महरै मोनसे सागान होनाय जादोंमोन आरो बेनि गेजेरजों बे बिथिंखौ बिथाङा मख'नानै बुंदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव-गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।